आयौ मा एसे बुरजा बान्दा कबि दावदैहाय सोर लाबोखौ आयौ दावदैखौ लकेल बायदिसो मोनदों आङो साला गोथाव मोनजागोन र' आरो बान्दा कबियाबो एसे बेसेबा फ्रेसखा खारै ओंख्रि जानो बेसेबा मोजां मोनखायो आं बान्दा कबिखौ सोरथो लाबोआ बेखौलाय गरमा एवना जानिहाय आंहा दैसे आइ ओइ बेखौलाय सोर होना गालांखो जोंहालाय गुमै गुथाला होना गालांदों ए गुथालासो होना गालांदों ए खाफाल गुथालासो होलांदों ओरैनोसो रायगारबाय होनबा आं मानसिखौ आंहालाय ओरैनोसो हाबिलाखौ बखिनो लुगैनानैसो सुवा जाफ्लादों मायबा जाफ्लादों सुवा खालायबाय न'खौ होननानै रायदोंमोन आङो ए गुथाला बेबायदि होलांदों होनना मिथिनायब्ला रायामोनहाय आं जि जाबाय आंहाथ' मोनजाबाय बिसोरखौ लाखिनानै मोनसे मोजांबो जादों आरो दावदै मोनजागासिनो अहाजासे रायदोंबाबोलाय जेबो नङा दे बेफोरखौलाय रायखानांगौना हजारबाबो आंनि न'आवलाय आंनि गोसो बायदि थानांगौना आरो औ गुथाल माबा नोंदि दहाय बुंना थांबाय जेनेबा गाबोन जोंफोर गुवाहाटिनिफ्राय फैनाय बायदि फैनांगौ होननानै आं माबा गिबाय दङ रनिया मिन्थियाथ' जेबो प्रब्लेम जायाथ' गुथाल आरो नोंसिनि न'खराव बेबायदि आरो मायबा जाबावबा आं गिनाय मोनसोयो नै हाबिला नों जेबो गिनो नाङा जेबो टेनसन लानाङा नोङो माने कनफिउस जानाङा नोङो मिथिबाय जेबो प्रब्लेम जाया मिथिबायना आं जेरैबायदि बुंदों बेबायदि खालायबानो जाबाय आरो अख्रां राजाखौबो फोरोंबानो जाबाय आं जेरैबायदि बुंबोदों बेयाव जोंफोरो बाबामोना बिनि खोथाफोरखौ मोजाङै बुजायजोब्बायना आबैमोना खोन्थाखाबायना मा जादोंमोन बेफोरखौ बियो गासैखौबो मोनथिखाजोब्बाय खालि बियो गावनि खुगाजोंल' बुंना लायाखै नोंसोरखौ जि गुवाहाटियाव लाना थांदोंमोन दा नोंसोरो नुजाफैबानो जासिगोन दा बेबो जेबो साननाय नंला मोजांसो मोनखासिगोन बियो गावबाबो थांनो हाखायाखैना बेथ' नंगौ आं माने गिनाय मोनो माने थगायनायखौ माबोरै मोनो आङो थगायनो गिनाय मोनसै जेबो नङा मोजां खामानिनि थाखाय थगायनाय जायानो बेबायदि थगायनायखौ इसोराबो जेबो पाप होआनो जों मोजांनि थाखायसो बुंगासिनो ना बे खोथाखौ आरो एसेबां गिनो गोनां खोथाबो नङाना नोंसोरखौ लांदोंमोन नोंसोरो नागिर फैबाय गुवाहाटिनिफ्राय बेबायदि आरो खोथाया बेबायदिसो जागोन ना मानोना दाथ' रनिया मिथिबायना नोंसोर बे गामिनिसोमोन होननानै थ' नोंसोर बे गामियावनो फैगोन नागिर बेबायदिसोना आरो नोंसोर बुंबानो जाबाय आरो नोंखौथ' आं बुंना गारबोखादों जेनेबा नोंखौ नेबाय थादोंमोन नों फैनो थाखाय जों बेयाव माबोरै जानो लोंनो रावखौबो सिनाया माया आरो उन्दै गथ' आंबो सिख्ला मानसि मा खालायनो खामानि नागिरना मोनाखै बेनिखायनो जों फैबाय होननानै बेबायदि बुंफैबानो जाबाय आरो रनिनि सिगाङाव बुजिगोन दे बियो आं मिथिगौ जेबो रागा जोङा रनिया आं मिथिगौ नोंसोरखौ फैब्लाथाय मोजांसो मोनगोन बियो बेनिफ्राय गुथाल बेफोर खोथाखौथ' रावबो मिन्थिया जेनेबा ओहो रावबो मिथिया नों आरो जोंहानि न'नि मानसियाल' मिथिगौ आं जोंहा मामानोबोथ' जेबो खिन्थानाङा रावनोबो खिन्थानाङा नाङा दानो रावनोबो दा खिन्थाथ'नाङा औ दे जागोन दे होमब्लालाय बेनिफ्राय गाबोनो फैनाय समा बेसेबां होन्दोंमोन लायो जोंफोर फैनांगौ समा नोंसोरो 2टासोआव फैबानो जाबाय आरो 2टासोआव न' औ 2टासोआव फैनानै डाइरेक्ट जोंहानाव हाबफैबानो जाबाय आरो दाथ' आं जोंफोर सानैनि सोमोन्दोनि खोथा जेनेबा रिलेसननि खोथाथ' आं खोन्थाथ'वाखै नालाय रनिनो दा खायसे बाथ्रा रनिया मिन्थियाखै गोबां बाथ्रा बेनो सिखोमाना दोननाय बायदि जाबाय उफायबो गैलाना दा मोनसे खोथा सिखोमानो गोनांबा आरो मोननै मोनथाम सिखोमानांगौ जायो जेबो जाया नों जेबो टेनसन लानाङा खालि नोंसोर गाबोनो फै बेनिफ्राय आं आरो गुथाल आंहानि मोनायाव सानबेसे थाबावनांगोन थानो माब्रैबा मोनबाय आं बाबाय आनै मोननाव थानांला आरो नोङो गाबोन जि फैबाय फैखाबायानो आरो नंगौ दे होमबालाय नाथाय गुथाल उनाव आनैया खिन्थाना होब्ला बेफोरखौ माबा मोनसे जागोन बेफोरो मामाजोंथ' रायज्लायखागोन जोंफोरो आनैया फैखाया जोंनाव दे होमब्लालाय जागोन दे गाबोन थांगोन जोंफोर दे बारा सानबाय थानाङा बेफोरखौ दे उन्दुदो हरबो जाबाय औ दे आयै गुड निउस दङ मोनसे गुड निउस मा गुड निउस आबा आयै आं दि बुंदोंमोन आंनि सासे लोगोआ जुगामिमोननि खोथाफोरखौ एसे मिथिगौ होननानै बियो दिनै बिसिनि एड्रेसखौ दिहुनबायनो जुगामिमोन थानाय न'खौ नंगौ आबा जुगामि आरो सेलेनि एड्रेसखौ मोनबाय आयै कारेक्ट एड्रेसनो बिसोर बेयावनो थायो होननानै बुंदोंनो खाथि खालानि मानसिफोराबो हामबायद' साला बिसोरखौनो नागिरनानै दंखायोमोन जेब्ला पुलिसनि लावथि गोग्लैगोन बिसोरनि देहायाव बिसोर फोर बकिगोन फोर बुंगोन बिसोरो
आंनि फिसाज्लाखौ अबाव दोनदों बिसोरो? आयै नाथाय बेनोथ' मोनसे गाज्रि खौरांबो। मा गाज्रि खौरां? औ आयै खाथि खालानि मानसिनिफ्राय मोनथिनो मोनदों बिसोर बेसेबा साननिफ्रायनो न'आव गैयानो सानैबो बिमा फिसा। मा बिसोर न'आव गैया? होमब्ला आं कारेक्ट बाथ्राखौनो सानदोंमोन। 100% सियर आबा 100निबो 100% सियर आंनि फिसाज्लाखौ नोंसा आदा रनिखौ बिसोर सानै मानसियानो मायबा नङा मायबा मोनसे खालायखादों। हयथ' बिसोर किडनेप खालामदों नङाबा मायबा मोनसे गाज्रि खालायदों बिसोर सानै मानसियानो जागोन। नङाब्ला बिसोर मानो खारखोमानो? औ आयै आंबो बेखौनो सानदों। आयै जों जेसेबां हागौ एसेबां थाबनो पुलिसखौ माब्रा बिसोर थाग्रा न'सिम लाना थांनांगौ। औ आबा माबार बिसोर थाग्रा न'आव थांनानै माबा माबि सबुत क्लुफोर नागिरहैनांगोन। मायबाफोर मोननोबो हानाय। आंनि फिसाज्लाखौ जुदि बिसोर मायबा खालायदों सानैखौबो फासि होखागोन आं। पुलिस मेडाम बेनो दायनिगिरिनि न'आ शेली आरो जुगामिनि न'आ बेनो मेडाम। सियर ना बेनो न'आ? औ मेडाम सियर बेनो आंनि लोगोआ बेखौनो होननानै बुंहरदों। हाबालदार न'खौ दालासिला मा दं मा गैया मोनबेसे रुम दङ गासिबो नागिरजोब मा मोनो मा मोना। औ मेडाम। मोजाङै तलासि खालाय जाहाथे मोनसेबो बुस्थु आखाइनिफ्राय ओरैनो खारग'आ। नै पुलिस मेडाम नै बिसनायावबो बुस्थुफोरा आलाय सिलाय जानानै दङ मेडाम। र' नेथ' नोंसोर दा बेफोर गुबुन बुस्थुफोरखौ जेरावबो आखाइ दा होसै। नोंसोर जेबो दांनाङा बेफोर पुलिसनि खामानि। नोंथांमोना जेबो दांनाङा। जोंफोर जे दांनांगौ जे नायनांगौ जोंफोर नायगोन। औ मेडाम। बेनिफ्राय आरो बिसोरखौ सानबेसेनिफ्राय गैया होननानै बुंदों खाथिनि मानसिफ्रा? बिदिनो सोरबा साननै सानथाम जाबाय सोरबा सानब्रै बेबायदि जायखिजाया गैया होननानै बुंदों आरो न'आव नुवाखै होननानै बुंदों। गोबां समनिफ्रायनो नुवाखै होननानै बुंदों मेडाम। दा कारेक्ट खोथाखौ जोंबो बुंनो हानाय नङा माब्लानिफ्राय गैयामोन। एक्चुवेलि जुदि बिसोर सानैनि आखाइ दङ नोंसोरनि फिसालाया बे सिख्लाजों मायबा सोमोन्दोफोर दंमोन नामा? र' आबा आं बुंगोन। नोंथांमोना जेबो सिखोमानो नाजानाङा मानोना सिखोमानाय माने प्रब्लेम। नोंथांमोना जेसेबांनो बाथ्राफोरखौ सिखोमागोन एसेबांनो केसआ उनखिन थालांबाय थागोन। जों नांगौबायदि केसखौ नायनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना कपारेट खालाय। मा बुंनो मेम थारमाने जोंफोरनि फिसालाया बे जुगामि होननाय सिख्लाखौ लोगो होननानै सानोमोन नाथाय बे सिख्लाया आंनि फिसाज्लाखौ धोन सम्पति नुनानै गावनि मोजां मोननायनि जालाव फासायनो नागिरदोंमोन। लाभ ट्रायंगल। मेम लाभ माने आंनि फिसालाया बे आखल गाज्रि सिख्लाखौ गोसोथोआ। आंनि फिसालाया बेखौ मोजां मोना। जास्ट लोगो होननानैल' बियो बिजों रायज्लायोमोन थांलाय फैलाय खालायोमोन। नाय नोंथां डाइरेक्टथ' दा जों बुंनो हाया सोरनि गोसोआव मा दङमोन। नाथाय दा प्रब्लेमा जाबाय बिसोरबो गैया नोंनि फिसाज्लायाबो गैया। दा सेंग्रा मानसि मोजांसो मोनलायोमोन ना मोजांसो मोनामोन ना मा जाखो बिसोरनि गेजेराव नांजानायसो जादोंमोन ना मा जादोंमोन? आं मिथिगौ मेम बिसोर सानैनिनो आखाइ दङ नङाबा आंनि फिसाज्लाया बेबायदि गोमानानै थाया। आरो मेम नोंथाङानो सानना नाय आंनि फिसाज्लाजों लोगोसे बिसोर सानैयाबो गोमानानै दङ। आंनिबा बिसोर सानै मानसिया आंनि फिसाज्लाखौ किडनेप खालायनानै दोनदों। दा जोङो मबाइलनि लास्ट लकेसनखौ नुबाय बाट लास्ट लकेसना जाबाय गौरां दैमा। बेनिफ्राय लकेसनानो गैला। दा जोंनि थाखाय बिराद प्रब्लेम जानानै दङ। दा बे न'आव मायबा मोनसे क्लु मोननायब्ला जों बिसोर सानैखौ थाब थाबावनो हागौमोन। मेम मायबा मोनसे खालायनानैबाबो थाबैनो हमनो नाजा। आंनि फिसाज्लाखौ नङाबा बिसोरो मायबा मोनसे खालायगोन। दा मोनसे खोथा कनफिउजिं जाबाय। जुदि नोंसा फिसाज्लाखौ मोजां मोनो बे मोनसे पइन्ट। आरो सेकेन्ड पइन्टआनो जाबाय जुदि किडनेप खालायगौमोन फैसानि थाखाय जुदि किडनेप खालायगौमोन बिसोर फैसानि थाखायथ' फन खालायगौमोन। नङाबा बिदिबो जानो हानाय नोंसा फिसाज्लायाबो खिजानि मोजां मोनो आरो नोंखौ गिनानै बिसोर अबावबा खारखोमाहैदों। औ नङा मेम आंनि आदाया फिसाज्लाया बेखौ बे मोजां सिख्लाखौ मोजां मोना। आं मिथिगौ ना। नोंसोर बयबो गोसोआवथ' दंजोबो आं बुंनाय खोथाफोरखौ। मानोना दिनैथ' हाबिलाजों अख्रांजों गुवाहाटिनिफ्राय फैनाय बायदिसो फैगोन ना। रनिनि सिगाङाव माबायदि देखायनांगौ बुजिबायना नोंसोरो? औ बुजिबाय आदा। नाथाय आदा जोंफोरथ' न'नि मानसिया बुजिबाय नाथाय ओजों जुदि हाबिलामोननि बिमानैया बा बिसिनि न'नि मानसिया सोरबा खिथाबालाय आदा रनिनो? खिन्थानायाथ' खिन्थानाय नङा मामाजोंथ' आं रायज्लायखागोन। थाबाय आनै बेथ' जोंनियाव फैखाया आरो नानि मोनसो बिसोरलाय अबाव खिथाना उन्दै गथ'। नै आबा बेनिफ्राय नोङो हाबिलाखौलाय अख्रांखौजो हाबिलाखौजो मोजाङै बुजायखाना दोनदोंना खोथाफोरखौ? औ आं बुजायखादों। बुजिजोब्बाय दे बयबो बुजिजोब्बाय। नोंसोर जेबो गोरबोरि खालायनाङा आरो उल्थां फाल्थां जेबो खालायना होनाङा जानला मोनला बुंना लानाङा। बुंनो हाया आबौ बुङा बुजिखाबाय। आबै बिदि नाटक खालायस्लायस्लाय बिदि फावथिना खालायबाय थास्लायस्लाय थार बाथ्राखौनो आदानो खिन्थाखाबालाय माथो जायो आदा रनिनो? मा खालायबावनो बेले बेजे।
बादि आदाया माबोरैबा जानो हानाय ना गाज्रि मोननोबो हानाय माबोरैबा मोनगोन ना बियो मानोना हाबिलामोनखौ बिसोरसो लांना दोनदोंमोन ना गुवाहाटियाव माने आदा रनियासो लांना दोनदोंमोन ना दा आरो नों दा रनियाबो मिथियाना हाबिलाखौ हाबिलाया जि गुथालजों हाबा जासिगोन बिदाजों बेफोरखौथ' जेबोखौनो मिथिया दा बियो होनब्ला आदा रनिया बेफोरखौ मिथिब्लाथ' माबोरैबा जागोन माथो दा बिसोरबो मिथिलायामोन दा नों दा रनियाबो मिथियै समाव नोंसा बाबाया हाबिलाखौ लाना थांनाय समाव हाबिलायासो नों दा रनिखौ बासिनाय बायदि जाबाय बिनि थैजोंसो बासिबाय ओजों साननैसो थाबायबो उनाव माबा सानखौ गावाबो फसायबाय हाबिलाखौ दा बिबो मिथियामोन बे समावनो जुदि खोथाफोरखौ फारा फारि मोजाङै मिथिगौमोन बिफा होननानै बिदा होननानै होनब्लालाय बिदि जानाय नङामोन मिथियैयाव बेबो गोसोथोफ्लांबाय मिथिब्लालाय बिदानि गोसोथोनायखौलाय मानो गोसोथोमोन बेबो नंगौ दे बेयावबो रावबो दायबो गैया जेनेबा रावबो मिथियामोनबो खोथाफोरखौ बेनिखायनो आगोलनो नोंसोर खिथाखानांगौमोन गिदिरफोरानो गोरोन्थि खालायदों नंगौथ' र' नोंसोरनो आबै गोरोन्थि खालायदों आइ बाबा नोङो आगोलनो बेफोर खोथाखौ सिखोमाना दोननाङामोन जोंफोरनोबो खिथानांगौमोन आदा रनिमोननोबो बयनोबो नङाबा दिनै बेबायदि जानायानो नङामोन नंगौथ' र' नंनायालाय माथो खालायबावनो नोंसोर सिखोमानायावनो बेखौ सिखोमानायावनो बैखौ सिखोमानायावनो हाजारथा खोथा सिखोमानांगौ जालांबाय दा आरो आदा गुथालाथ' आदा रनिया हाबिलाखौ मोजां मोनो होनना मिथियाना दाबो बियो खालि बिखौ बासायनायखाय बेबायदि बिसोरनि जिउखौ बासायनो थाखाय बे जाख्ला नामा बिनिफ्राय गोजानाव लांनो थाखायसो सिखोमानानै गुवाहाटियाव लांना दोनहैनाय बायदि सानदों आदा गुथाला रनियादि गोसोथोनानैसो मोजां मोननानैसो बिखौ लांदोंमोन बेखौथ' आदा गुथालाबो मिथिया दा मा खालायना आबै बुंनाय दा बिदिनो जालांबाय जालांनायानो दा जोंफोर हमथानोबो हाला जेबो खालायनोबो हाला दा जेरै जादों बेबायदिनो सोलिबाय थाथोंसै माथो खालायबावनो दा गावसोरनो गावबा गावनो बुजिलायनानै थाथोंसै आरो बेखायनोथ' आं बुंदोंमोन बे खेबाबो नंखाय बुंनांला होननानै खुला खुलि गासिखौबो बुंना लाबानो जाथारैमोन आरो उनाव मायबासो हामा मोनलायनाय गाज्रि मोनलायनायसो जाना थागोन खोमा जायाहाय जाया गथ'फोर जेबो जाया बेबायदि नोंसोर मोजांल' सानना था थां थोरसिफोरा सुहैदो बेफोर बाथ्राखौनो रायज्लायबाय थानाङा खोनागोन समावबा थां थोरसिफोरा सुदो